खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर'र नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे गोनांथार फोसावनाय पाकिस्ताना गासै भारताव साइबार गाग्लोबनायनि थियारि खालामगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। पाकिस्ताना सिरि सिरियै साइबार गाग्लोबनायनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ। बेबायदि थासारियाव सिनाय मोनै मबाइल नाम्बारनिफ्राय फैनाय मेसेजफोराव क्लिक खालामनाय एबा सिनाय मोनै नाम्बारफोरनिफ्राय फैनाय कलफोरनि फिननाय होनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। बे फोरमायथिखौ बयनिबो फोसावनो NSA अजित डोभालआ टुइटनि गेजेरजों खावलायहरदों। भारत पाकिस्ताननि दावहाखौ नोजोर होनानै एबसुनिफ्राय मोनसे गोनांथार फोसावनाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहानि थाखाय चन्डीगढ़आव जाय सुबुंफोरा थाबथानानै दङ बिथांमोनखौ चन्डीगढ़ इउनिट एबसुआ गोदान दिल्लीयाव जोथोनै लाखिनो थाखाय जानबुं अनजिमा 8134855229 जानबुं नंआव कल खालामनानै हेफाजाब लानो थाखाय खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव 47 बोसोर बैसोनि आन्डार ट्रायल कैदिया गावखौ फोथैना लादों होनना खौरां मोन्दों। थांनाय बृहस्पतिबारनि हर गेजेराव क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनि लांगोनायाव 47 बोसोर बैसोनि सासे आन्डार ट्रायल कैदिया फासि नांनानै जिउ फोजोबना लादों। शुक्रबारनि फुङाव जिल्ला मेजिस्ट्रेटनि पुलिसनि नुजाथिनायाव गोथै सह'खौ बोखांनो हादों आरो पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों। गावखौ फोथैना लानाय आन्डार ट्रायल कैदिखौ चिरां जिल्लानि बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाम खातालपारा गामिनि थागिबि नुकुल मण्डल होनना सिनायथि होदों। मख'नो गोनांदि थांनाय 30 एप्रिल खालि नुकुल मण्डलआ हाजों सोमोन्दो थानाय नखरारि दान्थे बिदान्थेनि थाखाय गावनि फंबाय सहदेव मण्डलखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाउनाव गोब्राब जोखोम जादोंमोन आरो जाथायनि उनाव बासुगाव पुलिसआ नुकुल मण्डलखौ खादोंमोन। हादोराव सोलिबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै BCCIआ सोलिबाय थानाय टाटा IPL 2025 नि आद्रा थानाय बादायलायनायखौ हरखाबै 1 सप्तानि थाखाय दोनथ'नो थिरांथा लाबाय। टुर्नामेन्टनि गोदान समफारि आरो थावनिफोरनि सोमोन्दै आरोबाव आपडेटफोरनि गुवारै फोसावनायनि उनाव थि समाव फोसावनाय जागोन होनना मिथिहोदों। भारत पाकिस्ताननि दावहानि समाव पाकिस्तानखौ सापर्ट खालामना धुबुरीनि आबु बिन मिराज उद्दीन मुंनि गुबुन सासे लाइमोनखौ पुलिसआ खादों आरो ससियेल मिडियायाव पाकिस्तान आर्मिनि भिडिअ शेयार खालामनायनि थाखाय सिलचरनि नासिम लस्करखौ पुलिसआ खाबाय होनना मिथिनो मोन्दों। पाकिस्ताननि आसाया थेर-बेथेर भारत पाकिस्तान दावहायाव चीनआ निउट्रेलाव थागोन खैफोदनि समाव पाकिस्तानखौ मदद खालामनो फावसयदों। लैथोनिख्रुइ थौसिन आरो बेरे मोदैनिख्रुइबो गोदैसिन सोमोन्दो थानाय चीन हादोरआ बेनि सोलाय मोन्नैबो हादोरखौ गोजोन थासारि लाखिनो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। भारत आरो पाकिस्तान दावहानि गेजेराव चीनआ थाथायखौ रोखा खालामदों। चीन हादोरआ गोजोनखौ लुबैयो। चीनआ जायखिजाया जाहोननि थाखाय उदखारिफोरखौ मदद होनाय नङा आरो चीनआ पाकिस्तानखौ मदद खालामनाय नङा होनना फोरमायथिदों। हादराव सोलिबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा माखासे बाथ्रा फोसावदों। बैसागु फोरबोखौ रंजा बाजायै बयबो फालिबाय आरो बेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोफोरखौ साबायखर बावहरदों। नाथाय गिबि मन्थ्रि बिथाङा खावलायदों दि दिनै 10 मेनि उनाव बैसागु फोरबो फालिनायखौ फोजोबनांगौ होननानै। मख'नो गोनांदि भेरगाव महकुमा रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव खुंजानो गोनां 20थि रंजालि बैसागुखौ केन्सेल खालामबाय। थांनाय मैया खुंथाय आफादनि मावफुं आफादगिरि जयराम राभाया खौरां बिजोंनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। मख'नो गोनांदि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावराव सोलिनाय थासारिखौ नायनानै आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय लेखायै मान होनानै बे थांखिखौ लानाय जाबाय होनना फोसावदों खौरां
मेलनि गेजेरजों मख'नो गोनांदि बावैसो मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गासैबो बैसागु खुंनायखौ दिनैनिफ्राय फोजोबनांगौ होनना फोसावदों। गसाइगावनि रायमनायाव मेलेरियाजों सानै फरायसानि जिउ खहा जादों। थैनाय नखराव कक्राझार जिल्ला कमिसनारआ डाक्टरनि बेरेखायै नायबिजिरनो बिथोन होदों। गसाइगाव महकुमानि रिपु रिजार्भ फरेस्टनि बायजोआव थानाय गंसे गामियाव मेलेरियाजों सानै फरायसानि थैनाया जिल्लायाव दावराव-दावसि सोमजिहोनायनि अनगायैबो सावस्रि बिफाननि लांदां आखुखौबो बेरखांहोदों। कक्राझार जिल्ला कमिसनारआ गंनै गामिनि सानै फरायसाफोरा मेलेरियाजों थैनायनि उनाव नायबिजिरनो बिथोन होदोंमोन। कमिसनारनि बिथोन बायदियै कक्राझार जिल्लानि सासे मावख'गिरिजों लोगोसे 7 मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया रायमना सहैदोंमोन। थाखो 9 नि फरायसा आरो 2 नं कासुमबिल गामिनि थागिबि रितुराज नार्जारि 15 बोसोर बैसोनि आरो थाखो 11 नि फरायसा खौरां बसुमतारि 17 बोसोर बैसोनि मेलेरियानि जाहोनाव थैनायनि उनाव जिल्ला कमिसनारजों होजानाय बिथोननि उनाव मावख'गिरिफोरनि हानजाया मोन्नैबो नखरनि न'आव सहैदोंमोन आरो बिमा-बिफानि बिबुंथि लादोंमोन। सराइबिल मडेल देहा फाहामसालिनि डक्टर रनजित दास, गसाइगाव सिभिल देहा फाहामसालिनि डक्टर तमल पद्धार, सुपारिनटेन्डेन्ट बिबासकान्ति साहा आरो सौरभ चक्रवर्तीजों लोगोसे 4 देहा फाहामगिरिफोरनि बेरेखायै नायबिजिरनाय जादोंमोन। बिसोरनि सांग्रांथि गैयैनि थाखाय सानै फरायसाया थैदों। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोनदों। नखरनि सुबुंफोरा दाबि खालामदों दि सानैबो फरायसाया मोजां फाहामथाय आरो थै आनजाद खालामैनि थाखाय थैदों होनना मिथिनो मोनदों। नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला जुदि सम बायदि थै आनजाद खालामनानै मुलिफोरखौ होयोमोनब्ला फरायसाफोरा थैनो गोनां जानाय नङामोन। परबतझरा सुकानझरा सालजार गामियाव पाट्टा हायाव लामा बानायनो नाजानायनि बेरेखायै हेंथा खुद्रिसारदों। कक्राझार जिल्लानि परबतझरा बगरिबारि रेभिनिउ सार्कोल मावख'नि सुकनाझार गामिनि बानेश्वर ब्रह्मनि मुङाव 4 नं केराजि पाट्टा 17-18 नाम्बार दाग 7 बिगा 16 खाथा हानि नखरनि सुबुंफोरा आबाद मावनानै जिउ खुंबोगासिनो दङ। नाथाय हरखाबै हानि बिगोमानो जेबो फोसाव बिलाइ होआजासे सोरखारा बे हानि गेजेरजों लामा बानायनायनि लाहार-फाहार खालामनो थाखाय आरो कक्राझारनि लकसभानि एमपिआ जायगाखौ नायगिदिं फैयो आरो बगरिबारि रेभिनिउ सार्कोल मावख'आ सिमा खानायनि नटिस हरनायनि हा बिगोमाया रागा जोंखांनानै खुद्रिसारनायनि गेजेरजों फोरमायथिदों, जोंनि उदैनि ओंखाम रसा नांनायखौ बन्द खालाम, हानि मुङाव दालालि जानो मोना, जोंनि हाखौ हगारना होनाय जानाय नङा होनना बायदि बायदि स्लगानजों खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।